इसिमाव रावबो गैया र' बे साला सैमा खालुआ आरो खावब्ला सोमलाया आंखौ थगायदोंना बिसोरो र' बेटाफोर दिनैबा हले गला नोंसोर आंजों हंला मास्टारजों हंला मास्टार बे खालुआया थैफ्लानानै आंखौ सिगिदोंना आरो बे खावब्ला सोमला मोनहा आंखौ बांसिन सिगिबावदों पुलिस फैगौ मागौ होननानै दिनै नोंसिनाव आंनि क्लास गैया थेवब्लाबो जमथाब नेथारगोन आं नोंसोरखौ नोंसिनि आखलखौ नायनो गला नोंसोर आंजों दिनै बेयावनो अब्बा थाखुमानानै थानोसै आं दा नोंसोरनो बुंदो आं नोंसोरखौ मा स्टाइलाव मा जिनिसजों साजा होनो नोंसोर आंखौ जि बायदि थगायबाय दा आंनि गोसोआ कि बिदि थानो हाबावगोन होनदा बे निमाहा होदो सार निमाहा होदो निमाहा निमाहा होदो सार निमाहा होदो निमाहा निमाहा होदो सार निमाहा होदो निमाहा आइदि सार निमाहा होदो सार निमाहा होदो आइदि सार निमाहा होदो सार निमाहा होदो बेनो नोंसिनि थाखाय लास्ट एन्ड फाइनाल वार्निं आरो उनाव बेबायदि थगायबावबा सिदा मार्डारसो खालामगोन आं मार्डार जिराय ओइ सोमला जाबाय न'आव दा खोन्थाहैसै दे नङाबा मान सनमान सेस जाथारगोन दे आंथ' खोन्थाया बिसोरलाय बिसोर ओइ रायजोफोर जों बुजानायखौ रावनोबो दा खोन्थाहैलै दे आरो खोन्थानांगौबा नोंसोरनि गोसोनायखौ न'आव थाङै खोन्थाहैजोबगोन आं Hey you all donkeys teachers enters no notice full insulting to me you all studies this What is this Patabal is this What you saying How we know you teacher What the Sir सोमलाया बुंदों जों नोंखौ मारै मोनथिगोन नों टिचार होननानै Entering your class I'm looking बेमा बुजावग्रा रुम सिबग्रा Sorry sir जोंनो रावबो इनफर्म होआखै नोंखौ गोदान टिचार फैगासिनो होननानै नङाबाथ' जों फुरा क्लासखौनो फुलजों साजायना दोनगौमोन आरो लामायाव फुरा कारपेट गोजाबो दोनगौमोन नों थाबायनो थाखाय सार औ सार आरो नों हाबफैजेननायनि थाखाय आरतिबो खालामगौमोन जों टिचारफोरखौ बिराद रेसपेक्ट होयो सार जों आरो जों मोना फुं बेलासि कल खालामनानै गुड मर्निं गुड इभिनिं गुड नाइटबो होनो सार जों बिराद अनफावरि सार औ नुगासिनोखा आं नोंसिनि अनफावरिखौ क्लासाव हाबफैनाय लोगो लोगो रेसपेक्टखौथ' बाद हो खमसे खम गसंनोथ' हायो गुड मर्निं सार सारा जोंखौ मा साबजेक्ट फोरोंगोन आरो सारखौ फुरा प्रफेसनेल फोरोंगिरि बायदि नुदों एक्टर हेन्डसाम आंलाय बेखौनो प्रिन्सिपाल सार गोदान फैबाय खोमासो सानदोंमोन प्रिन्सिपाल सारा सोलायबाय खोमासो सानलायदोंमोन ओइ राकेब जाबाय बारा अस्थाद देखायना लाब गैया बावहाय नों सारखौ थाव फुनगासिनो ना फार्स्ट दिन फैजेननायावनो सार जों बे फार्स्ट बेन्चआव जिरायनायल' इन्टेलिजेन्ट स्मार्ट साइन्टिस्ट एक्सट्रा साइन्टिस्ट सार बिसोर एक नम्बर आदुवा जौ फाग्ला सैमा सिखारि एन्जर सेसा दाउ नागिरग्रासो बिसोरो खासिबारिनो आरो बिसोरो लास्ट बेन्चआव जिरायना दावराव खालामबाय थायोमोन बेखायनो सारा बिसोरखौ फार्स्ट बेन्चआव जिरायहोदों नों बायदि हारामिया बे स्कुलाव सासेल' बेनो जाहैबाय नों सिथा बयबो सोर इन्टेलिजेन्ट सोर हारामि आं मोनथिजोबखागोन गासिबो आंनो खोन्थानो दरकार गैया नोंसोरो सारना मा मुं थुंजों खोथा गैया आं नोंसिनि गोदान इंलिश टिचार आंनि क्लासाव एबा आं हाबबाथाय दस्रा राव रायलायनो मोना इंलिशनि एलावा सार बियो बिटिसिसो बड'लेण्डसो बेयाव जों बर'सो रायलायो खावब्ला खावसोम आदार गोसोम दैयाव बारसोम बारसोम बिटिसियानो जा बड'लेण्डआनो जा आंनि क्लासाव इंलिश रायलायनांगोन नङाबा साफा मानो जाजोबगोन आंजों आंनि क्लास जोबखांनानै मा रायलायनो गोसो रायलाय दानाबा आदा सम्पासो जाबाय दाना It's now Sompa happening sir Sompa Who is Sompa and what is Sompa Sompa is Sompa sir Sompa is nothing happening sir Like you Sompa we Sompa गासिबो Sompa and तुम्हार कटा मिटा हुलाबारि निसना ओहायजों हाजों ओहायो सब जानो आमी हाजा This is also Sompa माइ हानो कामला नागिर buying not getting
This is also sompa. Sompa. Oh, that means you all are sompas. No sompas, sir. It's only sompa. So students, I am IQ testing today's yours. So you don't know answer, stand up your hands up the sky. Okay, understood? We know understand sir. Bodo, translate. Hamba फरायसाफोर आं दिनै नोंसिनि IQ खौ टेस्ट खालामनो थाखाय नोंसिनाव कुइसन सोंगोन जायनि एन्सार होनो हाया बेनो आखाइ थिखोनांगोन Yes you doggy stand up What is English language Sir, I'm Doggy. I know English language. I am Doggy language. Doggy style. Like, ow, I, tang, laga. So English is English. English is cinema show. English is USA. English is America. I am Botoland Doggy. So I know Bodo. Ang kam jabai. Ang nwngtangmwnni. Ma kaolainai. Hey you nonsense idiot stand up your hands Yes you tell me what is English language Sir, English language is a because. What is this? What is this? This is 1, 2, 3. Permagun to 3. A grammar, past, present, futuristic, present, Eastland, long building, South America, North America, East America, West America, big foreigners, boga people, thirsty crow, situate littles, mega pega, upsy daisy, are there. Spider-Man, Iron Man, Hulk, Thanos, twinkle little stars are there in America. These are English language. Hey you idiot what is this This is Patabalis sir Am I asking to you You stand up your hands Yes you Nungna manang go beko English au bung Sir what is you want We want Bodoland No Bodoland no rest Shut up नोंसोर गासिबो एक नाम्बार जाम्बा स्टुपिड गादासो नोंसोरनि खर' मेलेमाव जेबो गैया गोबोरखि गोजा गासिबो सार खर'आव बोरै गोबोरखि थाबाय बायनांगौब्रा गलियावसो थायो दा गोबोरखियालाय है जाम्बा जेबो रोङिखौ होननाय जादों नोंसोर मारै पास जानानै दिनै बिसिम सफैनो हाखो आं दायो प्रिन्सिपालजों सावरायगोन र' आरो नोंसोर गासैबो गाबोन नोंसिनि पेरेन्ट्सखौ बयबो साफा लानानै फैनांगौ आं रायज्लायगोन गाबोन पेरेन्ट्स टिचार्स मिटिं बेबायदि फरायनानै नोंसोर मा जानो सानखो खमसे खम नोंसिनि पेरेन्ट्सफोरनि सिमांखौथ' दा सिफाय लाइफआव एसे सिरियास जानांगौ फिसाफोर दा गोदोनि जुग नंला लाइफआव मा जानो सानदों दानिफ्रायनो डिसिसन लाखानांगौ नङाबा उनाव फस्थायनांगोनबो फिसाफोर मोजां फरायनानै मोजां साख्रि नौकरि लानांगौ नङाबा लाइफआ बरबाद जागोनबो सार आम्बानी टाटा इलन मास्क आदानि मोनहाथ' साख्रि मावाखै बिसोरथ' बरबाद जायाखैना सार टाटा बेटा सिटा आंजोंसो खेलायनो फैबावदों बिसोरजों नोंखौ मानो रुजुदों बिसोरना बेकग्राउन्डआनो हेभिखा बिसोरजों दा रुजु नोंसोरनिखौल' नाय आन्दारस्टुड Students, be serious in life. Otherwise, you will be in dangerous. So be serious in life and take a good sakri government job. Sir, नौकरी मतलब नौकर. That means you are also नौकर.